नै जोंनि आब'आ सबाय फुख्रेमगासिनो दं नै औ नै सबायजों अमा आथिंजों आस्सा जोंनि आब' बियो आब' फावथिना सबाय फुख्रेमगासिनो दं लोगोफोर नै अमा आथिंजों संगोन होनदों ओरैबायदि गोथाव आंथ' मोनजाला जोलाबो सिखानो रोंनाय नङामोनदां ओरैबायदि मोजां आरो गुमैनि आं न'आखौ देखायबावगोन न' गोदानाखौ माबायदि आंथ' आन्दायफैदोंसो लोगोफोर नायनानै लानो हागोन लोगोफोर गुमैनो बुलेटबो दं गंसे नै आरो गारि बै हन्डा मा होनो बिदिखौ बेयावबो आब' फावथिना गवालपारा ना खोनाबाय लोगोफोर जोंनि बर'नि जायगायाव गोबां जोंनि बर' हारिफ्राथ' ओरैनो थासै मावना जानो रोंखाया लोगोफोर दा बिथांमोनानो जोंनि न' गोदान गोदान लुनायफोरनि खोरखि सौकातफोरखौ बिथांमोनानो बानायनानै होफैयो बिराद मोजां बिसोरो बिथांमोना न'आ नायनानै लानो हागोन लोगोफोर दासो गायसनजेनदों नै ओरैबायदि किमान बोसोर হয়েছে আপনি बायदि घर बनावा অলপ কোসুন ভিডিও 10 বছর এনে राजमिस्ट्रि ना राजमिस्ट्रि आच्छा खोनाबाय लोगोफोर 10 बोसोर जाबाय बिथाङाबो राजमिस्ट्रि मावनानै मावै दायो लेखाफोर बेयाव मावगासिनो दङ जोंनि बर'नि गेजेराव गोबां बिसोरो बिराद मोजां न'फोरखौ मावनानै होफैयो लोगोफोर दा बेनोना सोरबाफोर जुदि नायनो गोसो दंब्ला आंनि बे मिनिया बर' ब्लगआवनो गोबां बेफोरबायदि मोजां माबाफोरखौ नुथिफोरखौ नुनो हागोन लोगोफोर नायनानै लादो दा बे बिथाङा माबा मावगासिनो नै रड itu কি বানাবো দাদা itu ring বানাবো না আচ্ছা itu কি লোহা itu 6 লোহা হয় আচ্ছা itu ring বানায়া ইয়াতে দিব খুঁটিত না খুঁটিত আচ্ছা কেনেকুৱা লাগিছে মনটো ইয়াত আহি ভাল লাগিছে ভাল লাগিছে আচ্ছা কয় বছৰ হৈছে এনে মিস্ত্ৰী হোৱা মিস্ত্ৰী হোৱাটো মোটামুটি 25 বছৰ হৈছে खोनानो मोनबाय लोगोफोर 25 बोसोर 10 बोसोर 17 बोसोर बिथांमोना मिस्ट्रि मावनानै जागासिनो दङ बिराद मोजां मावो बिथांमोना आब' फावथिना आङो देखायबावगोन एसे उनावहाय आङो नै बै दै थिंखियाव दायो आं गाखोलांगोन लोगोफोर नायनानै लादो दै बे दै थिंखियावहाय आङो माबायदि गाखोयो नेबाय थादो लोगोफोर आंनि बे मिनिया बर' ब्लगआव लोगोफोर दानो आङो गुमैनि न'आव सफैबावबाय नै जोंनि गुमै जिमियन मास्टार होनदों नामा गुमैया आंथ' बाराबो मिथिलाय लाङा न'नि मानसिलाबो गोबाव समनिफ्राय आं दिनैसो गुमैनि न'आव गाफैनाय जादों दा जोंनि गुमैया नै माबा माबि मावहोगासिनो दङ नै बेनो गुमैया ना लोगोफोर আচ্ছা মিস্ত্রি ভাই আপনি কয় বছর হয়েছে অলপ ভিডিঅ' কচোন नाफाय ना बिथाङा एसे लाजिदोंमोन भिडिअ'आव फैनो बिथांमोना थिन फारला खिरखि रड माबा मा होनो आयना ग्लास गोनां बानायगासिनो दं लोगोफोर नै वा एफा मोजां फिनिशिं जायोना बिथांमोना वा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बेफोरबायदिनो सोलोंनानै लादो लोगोफोरना नायनानै ला ओरैबायदि खिरखिफ्रा नै फिनिशिंआ आंथ' सिलिनायनोसो लुबैबाय नै वा बारे आच्छा जोंनि आब' बियो आब' फावथिना सबाय फुख्रेमगासिनो दं लोगोफोर नै अमा आथिंजों संगोन होनदों ओरैबायदि गोथाव आंथ' मोनजाला जोलाबो सिखानो रोंनाय नङामोनदां ओरैबायदि मोजां आरो गुमैनि आं न'आखौ देखायबावगोन न' गोदानाखौ माबायदि आंथ' आन्दायफैदोंसो लोगोफोर आङो फैनानैहाय फैफेरामोन नालाय गोबाव समसिमोन आन्दायफैदों आङो ना न'आव फैनानै वाव ओरैबायदि हेन्डसाम ओरैबायदि मोजां बानायखाबाय गुमैनि न'आ आंनिथ' बुरैया आन्दायफैसिगोनसो लोगोफोर बेयाव फैयोला फैफेराखै आंनिबो बुरैया वाव बेसे मोजां दासो एसे हाहां जादों लोगोफोरना आङो सिङाव नायनि गुमैनि न'आव माबायदि ग्रिल होलायदों नै ग्रिल नायनानै लानो हागोन लोगोफोरना ग्रिल गेटनावहाय ग्रिल होदों ओरैबायदि मोजां गुमैनि न'आ नै हाय लोगोफोर नायनानै लादो वाव थिन फारला ग्लास होथ'वाखै माने न'आ कमप्लिट जायाखै नालाय न' सिङाव नायनानै लानि बा ओरैबायदि समायना बिउटिफुल लोगोफोर सिङावबो माबायदि रुम मोननै दाबो कमप्लिट जाथ'वाखै नायनानै लादो लोगोफोरना आरो ओरैजाय मोनसे बियो ओंखाम संग्रा रुम आरो नैबेवहाय मा होनो बिदि रुम फिसाखौहाय
Wah, tiles-ni लोगोफोर wah उन्दुनोसो लुबैलायलांबाय आं नायनानै लानो हागोन लोगोफोर tiles होदों नै बेवहाय थोरसि सुग्रा wah बेसे समायना ओरैबायदि मोजां ना लोगोफोर वाव नायदो ना लोगोफोर ओरैबायदि मोजां न'आ जि स्टाइल ओरैहाय नायनानै ला लोगोफोर ओरै बिराद गोजौ नैबे न'आ ओरैहाय नै बियो बिराद गोजौ मा होनो बेखौ फिसा दै थिंखि बेयावनो दै थिंखिना लोगोफोर दै थिंखिजों जाबजों दानो गुमैया बुलेट सालायखोबाय नायनानै लानो हागोन लोगोफोर गुमैनो बुलेटबो दं गंसे नै आरो गारि बै हन्डा मा होनो बिदिखौ बेयावबो गंसे सफैबाय नायनानै लादो गुमै लोगोफोर ओरैबायदि समायना न'आ नै रं होब्लाथ' डिजाइनानो नायजालायनाय नंलिया लोगोफोर बे न'आ औ बाय बाय औ नै सबायजों अमा आथिंजों संगोन सबायजों अमा आथिंजों